खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ उदालगुरि जिल्लानि सासे बर' सिआरपिएफ बेटालियननि जिउ खहा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय निसनाय गामिनि थागिबि बिफा लिस्राम दैमारि आरो बिमा लिलि दैमारिनि फिसाज्ला सिआरपिएफ 9 बेटालियन अमिय दैमारिया डिउटि सोलिबाय थानाय हरनि 10 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम डिउटि सोलिनाय समावनो हरखाबै हाखराव गोग्लैयो। अमिय दैमारिया हाखराव गोग्लैनायखौ बोखांना देहा फाहामसालियाव लांबाय थानाय समावनो लामा ससेयावनो अमिय दैमारिया जोबथाहांबोयो। मैया बेलासिनि 4 रिंगासो समाव अमिय दैमारिनि गोथै देहाखौ गावनि आंगो न'आव लाबोनानै जोबथा बिदाय होयो। मैयानि सानाव उन्दै बैसोआव हाबा लानाय रोजा रोजा फिसायफोरखौ गिबि मन्थ्रिनि बिथोन बादियै जायगानि पुलिसफोरा हमदों। सोरबा हाबा जागोदान, सोरबा न'खर थानाय फिसा सानै साथाम गोनांखा फिसायफोरखौ हमनायाव गोबां बिमा बिफा आरो बिसि फिसानि मेगनाव मोदै नुनो मोन्दों। गोबां बिसिफोरा गावनि फिसायफोरखौ हगारनानै होनांगौनि थाखाय जायगानि पुलिस थानायाव थांनायबो नुनो मोन्दों। मैयानि सानाव मख'नो गोनांदि उन्दै बैसोआव हाबा लानाय गोबां फिसायफोरानो खारखोमानानै दं होनना गोबां खौरां नुनो मोन्दों। उदालगुरि जिल्लायाव घुस लानायनि दायाव सानै सरखारि साख्रिआवलाफोरा हमजादों। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै एन्टि कराप्सननि हान्जाया घुस लाग्रा सरखारि मावख'गिरि बिबानगिरिफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिगासिनो। बेबादिनो उदालगुरियाव मैया एन्टि कराप्सननि हान्जाजों सानै हमजादों। उदालगुरि जिल्लानि धनस्री डिभिजन हाग्रा बिफाननि बिट अफिसार लासित बराखौ नोगोद 3,500 रां घुस लाफुनायाव हमनो मोन्दों एन्टि कराप्सननि हान्जाया। लोगोसे एन्टि कराप्सन हान्जाया उदालगुरि जिल्लानि धनस्री डिभिजन हाग्रा बिफाननि मावथि बिनेश दैमारिखौबो घुस लाबाय थानाय समावनो हमनो मोनो। चिरां जिल्लानि सान्थिपुराव सासे सुबुंखौ बुथारनायजों सोमोन्दो थानाय सासे दायनिगिरिखौ पुलिसनो गथायदों रायजोफोरा। चिरां जिल्ला सान्थिपुर पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय देवस्रि महनपुर गामिनि रायजो राजाफोरा लोब लोब ओंखारना दिना मुर्मु मुंनि सासे सुबुंखौ बुथारनायजों सोमोन्दो थानाय हबना टुडु मुंनि सासे सुबुंखौ हमना लाबोना सान्थिपुर पुलिस आउटपस्टआव गथायना होफैयो आरो बेजों लोब्बा थानाय माखासे दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै फासिनि साजा होनांगौ होनना पुलिसनिसिम गोख्रों दाबि दैखाङो रायजो राजाफोरा। मख'नो गोनांदि बुथारजानाय दिना मुर्मुनि अनजालि बिसि आरुति मार्दिया गोलाव समनिफ्रायनो हबना टुडुजों सिरि सिरियै मोजां मोनखोमालायनायनि जाहोनाव बे बुथारनाय जाथाया सोमजिदों होनना रायजो राजाफ्रा फोरमायो। उन्दै बैसोआव हाबा लाना मैयानि सानाव बबे बबे जिल्लायाव साबेसे फिसायफोरखौ पुलिसा हमदों बिनि फारिलाइखौ फोसावदों। फारिलाइयाव फोसावनाय बादिब्ला बिश्वनाथ जिल्लायाव बयनिख्रुइबो बांसिन फिसायफोरा हमजादों। बिश्वनाथ जिल्लायाव सा 137, धुब्रियाव सा 126, बाक्सायाव सा 120, बरपेटायाव सा 114, गवालपारायाव सा 72, क'क्राझाराव सा 94, चिराङाव सा 40, उदालगुरियाव सा 58, तामुलपुराव सा 62, सनितपुराव सा 20, कार्बि आंलंआव सा 53, धेमाजियाव सा 29, दरंआव सा 42, बङाइगावआव सा 87, बजालियाव सा 30, गलाघाटआव सा 20, मरिगावआव सा 69, लखिमपुराव सा 22। मख'नो गोनांदि आसाम पुलिसआ दासिम उन्दै बैसोआव हाबा लाग्रा फिसाय न'खरनि बिगोमा खाजि फुजारिफोरखौ लाफानानै गासै सा 2,044 सुबुंफोरखौ हमबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमानि रिपु हाग्रायाव हादान सिफायना न' लुना थानायफोरनि न'खौ सरकारनि बिथोन बादियै बावैसो सान सिगां होस्रांनायनि उनाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय गरायबारि आरो दादगिरि हाग्रा ओनसोलाव हादान सिफायना न' लुना थानाय सुबुंफोरखौ ओंखारफिननो नटिसनि गेजेरजों खावलायदों आरो जुदि ओंखाराब्ला फैगौ 7 फेब्रुआरि खालाराव हाग्रा बिफाननिफ्राय होस्रांनाय एबा गोख्रों एक्सन लानाय जागोन होनना नटिसनि गेजेरजों मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।